Hello friends, good morning. ओमफ्राय आंनि बे सिटि अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय नै आङो दायो न'निफ्राय ओंखारबाय। ओमफ्राय माने अट'मेटिकबा मोजां जायो, बे मेनुवेल नालाय बे मेनुवेलखौ ओरै खालामनानै माबा गियार चेन्ज खालामनांबाय आरोना। ओमफ्राय दायो आङो फुंनि 6:30 ओमफ्राय दायो आङो गुवाहाटीयाव ओंखारबाय आरोखि। ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननो दिन्थिलांगोन जे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावफोरनिफ्राय माने जेसेबांनाखि गुवाहाटीसिमाव ब्रिजफोर मोनो, गोदान गोदान अभार ब्रिज बानायगासिनो दंना, फ्लाइअभार, थ' बेफोरखौ आं नोंथांमोननो दिनै रिभिउ खालामगोन। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, नेशनेल हाइवे मोनबाय। ओमफ्राय दायो फिउलनि गोनांथि, दा फिउलखौ सोनानै थांसिगोन आरो गामियावनो सोलांगोन। गामिनि फैसा, गामिनि मानसियानो लाब जाथों आरोना, जोंनिफ्राय जा मोनो थाइसे थाइनै। ओमफ्राय नै पेट्रल पाम्प, इन्डियान अइल आरो ओमफ्राय ओरै ट्राक सोयो। ओमफ्राय जों सोनांगोन आरोखि। थ' होमबा लोगोफोर, थाव सोखांबाय, ओमफ्राय उफाय गैया थांनांसिगोन। 3000नि सोबाय थावा गुवाहाटीसिम, दा नांगौला सोफिननोसै। दा थौदो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बे थांनायसै। ओमफ्राय जुदि आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइबफोर खालामना होदो। ओमफ्राय बिदिनो 99 साबस्क्राइबार नांबावगौ दाबो 1K जानो। होमबासो नोंथांमोनजों आं साफ्रोमजों मा खालामनो, केक हानो मोनगोन आरो 1K जानायनि। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' बिराद अखा हादोंमोन आरो हरावबो अखा हादों। ओमफ्राय दाबो एसे थाइफ्रिना दं। क्लासाव दाबो दैया दं, बाट बांद्राय मोजां सिनायाखै केमेरायाव। ओमफ्राय ओरै माखासे जायगाथिं अखा हानो हायाखै, दा नुलांनोसै आरोखि ना। दा लोगोफोर, आङो सेरफांगुरि मोनबायमोन आरो ना। ओमफ्राय सेरफांगुरि ओरै कुचुगावनिफ्राय ओरै लानानै अखा हादों आरो एसे बांद्रायबो नङा। ओमफ्राय एसेल' हादों, थाइफ्रिगासिनो दङ, माने बेबायदिनो सोलिगासिनो दं। ओमफ्राय बिराद खोमसि आरो ना जोमैया, नोंथांमोना नायनो हागोन। नै एकदम बिराद खोमसिथार, केमेरायाव नोङो डिसप्लेखायसो। लोगोफोर, हासुनो ओंखारलायबायलै, अभारफ्ल जाबायना। लोगोफोर, माने हासुनो ओंखारनाया हाथारलामोन आरोखि ना। हासुखांबाय, माने दासो गोजोन मोनलायबाय, नङाब्ला दावखोजोब्बायमोन आरो ना। ओमफ्राय सासे फंबायखौ गारि नेदोंमोन, बिथाङा बिसमुरि थाङो, ओमफ्राय ससे लिभ होबाय आरो ना। फंबायनि नामा मामोन? सानखां ना? औ, सानखां। बिथांनि मुङा सानखां बसुमतारी। जोंनि माने सिनेमाखौ, ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलखौ मालाबा नुनोबो हागौ आरो बिथाङा। थारमाने बे उन्दै गथ'आ, फंबाया, बेयो कुइसन क्लास लागासिनो दं जाहैदों। ओमफ्राय थारमाने गारिखौबो बिराद गोबाव नेनांगोन, ओमफ्राय अखानि टाइम नालाय, ओमफ्राय ससे लिभ होबाय आरो। माने सोरबा सासे मानसिखौ हेल्प खालामोबा बिराद गोजोननाय मोनो आरो ना, गोसोआ एकदम जौगानाय मोनलायो गावखौनो गाव आरोखि ना। ओमफ्राय आरो बिथाङाबो कचिं लानो फैगोन, फरायनाय। थारमाने बिसोरनो जाहैबाय उननि फिरिनि, जेनेबा रोङोबा, इन्टेलिजेन्ट गोनां जानो हायोब्ला माने जोंनि थाखाय प्रफिट। गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ, खिन्थु गुबुन हारिफोरखौ हेल्प खालामनो नाङा दे, मानोना बिसोर फ्रडबो जायो। सोरबा इमारजेन्सि थांथारनांगौ, लांफादो होननानै बिबाय, नों लांफाबा ओमफ्राय एकदम नोंनि गारिखौसो हाइजेक खालामनो नागिरो।
बेफोरबायदि घटना मेला जाबाय दा जों बर'जों बर' जोंनि बर' गामिफ्राव हेल्प खालामनाया जौगालांदों ओमफ्राय लोगोफोर बङाइगाव दिनै सान्दुंसो आरोना सान्दुं ओरै अखा गैया ओमफ्राय दहायबो हायाखै होनदा र'दा गोरानानो आरोना नायनो हागोन आं नोंथांमोना र'दा गोरानानो अखा गैया ओमफ्राय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अखा दं ओमफ्राय नै चिरां डिस्ट्रिक्ट बङाइगाव डिस्ट्रिक्टआव अखायानो गैया आरोना ओमफ्राय दा नायनोसै हरै एसे गोजान गोजानाव माबे जायगायाव अखा दङ नायदिनि लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे नोंथांमोननो आपडेट होनो नागिरदोंमोन नैबे धालिगावनि जे अपोजिटआवहाय जे अभारब्रिज फ्लाइअभार जागासिनो दङ बेयो दाबो कमप्लिट जायाखै ओमफ्राय माने मिडिल सेन्टार जाबाय आरो खामानिया सेन्टाराव आवगायबाय ओमफ्राय माखासे मावगासिनानो दङ आरो ओमफ्राय नायदिनि मोनसे बावखौ आरो लोगोफोर साफागुरिनि जे फ्लाइअभार ना बेबो जायाखै आरो दाबो ओमफ्राय केयारफुलि दै नैबे बङाइगाव हाबजेननायाव आं दा जेसेबांनाखि लोगो मोनबोबाय आरोना लामाया बिराद हाखर हुखर दं ओमफ्राय दैयाव सिनायाबो जानो हागौ दा बेनिखायनो फुरा केयारफुलि फै नङाबा गारिफ्रा बियारिंफ्रा जिदलाबायनो हागौ आरोखि ना बेनिखायनो बिराद केयारफुलि फै ओमफ्राय नैबे साफागुरिनि फ्लाइअभार अभारब्रिज जागासिनो सोलिगासिनो दं खामानिया दाबो फुल्लि कमप्लिट जायाखै आरो ओमफ्राय लोगोफोर आरो मोनसे ब्रिज दंबावो बेबो कमप्लिट जायाखै दाबो होथेनानै दं ओमफ्राय गामाखालि हगारबायमोन आरो हगारनाया ओमफ्राय दा ब्लक खालामनानै दोनफिनदों आरोना बेनो जाहैबाय सापागुरि बारनानै फार्स्ट फ्लाइअभार मोनो ओमफ्राय जे माने बे हलिमलि दाबा आरोना हलिमलि दाबा खाथियावनो नै लोगो हलिमलि दाबा आरो इयो हलिमलि आंखौ पुलिस सानखो ना माखो बिराद नायदों बियो नायनाय रिएक्सना बाब राखालदुबिनि जे अभारब्रिज बेबो दाबो कमप्लिट जायाखै आरोना ओमफ्राय आं थांगासिनो दं ओरै ब्रिजनि लोगोफोर बरपेटायाव फ्लाइअभार बानायगासिनो थानाय बे फ्लाइअभाराबो दाबो जायाखै आरोना दा बेनि रिएक्सनखौ नायगोन बे गथ'नि रिएक्सनखौ दाबो जायाखै आरो बरपेटानाबो ओमफ्राय गाहायजोंसो थांनांगौ नैबेजों दा लोगोफोर ओंखाम उखैबायलै एसे जाग्रोनांसिगोन ना उदैयावबो सोनांसिगोन गारियावल' सोनानै बहा जानो ना मानसियाबोथ' जानांगौ जराबो जा गोरा जादों एखेबारे गेंनो नागिरा आरोना ओरै खालामग्रोलायनांगौ गारि गोदानानो बिदि जागारदों ओरै बोखोलायग्रोलायनांगौ ओमफ्रायसो जायो आरो
ओमफ्राय माबा आरो बरपेटा बारबोबाय हावलि बारबोनानै मोनसे जायगायाव जानो नागिरदों आरोखि ना नैबे फिसा दखानाव आरो हावलि बारनानै मोनो आरोखि ना नै दखाना बे टाइपनि दा जाम्बा उदैखौ थगाय गलायबाय लोगोफोर बा गासिनायसैलाय गुवाहाटिसिम जाम्बा उदैया थगाय जालायबाय आरोखि ना दा गासिलांबावनोसै सिट बेल्टखौ लागायनांगौ दे लोगोफोर नोंहाबा फाइन आरो गावनि लाइफनि थाखायबो मोजां आरोखि बा स्टार्ट होबाय ओमफ्राय बेजों लोगोसे हेन्ड ब्रेक नामायबाय लागायबाय रोङा होननानै बुङाखै लोगोफोर दे जास्ट बुंदोंल' आरो खोथायाव आरोना बा थांदिनि पाठशालानि अभारब्रिज दाबो जायाखै आरो बेबो जागासिनो दं मथा मथि जाबायानो दा फाइनालि गाइस आं फैयै बरमा मोनफैबाय आरोना गैला बांद्राय गोजान गैला नै बरमा मोनफैबाय नैबे ओरैनिफ्राय फैग्रा बरमानिफ्राय फैनाय नङा आरोना बरमायानो बे ओरै सिंनिफ्राय बाक्सा टेक्सानिफ्राय फैयोब्ला बेखौ मोनफैयो आरो बिराद बार बारदों नै बरमायाव एकदम दंफांफ्रा नै गाहाय गोजौ जालायथारदों आरोना लोगोफोर दा लोगोफोर रङिया मोनफैबाय आरोना हनै रङिया टाउना ओरैनो हाबोबाय आरोखि ना नैबेनो रङिया टाउन बे ओमफ्राय ससे थाङोब्ला बेवहाय मोनसे हस्पिटाल दङ आरोखि ना हस्पिटालनि नामा मामोन बावबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननो आङो मोनसे जा खोन्थानो नागिरदों आरोखि ना ओरैबायदि समायना अभारब्रिजआ हानानै ओरैबायदि समायना नुबायना आरो बुंनोनो नांला दा नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि चापरि बे जाहैबाय बायहाटा सारियालि आरोखि ना नै बिथिं थांबाय रौता ओमफ्राय नै जों ओरै थांबाय गुवाहाटि आरोना नैबे रौता नैबे गुवाहाटि तो लोगोफोर फाइनाली गुवाहाटी मोनहां जाबाय ओमफ्राय सानसारि टल प्लाजाखौ बारबाय आरोखि ना
थ' लोगोफोर आङो सराइघाट दालांखौनो मोननोसै आरो Pekret lo hono arki pekret जा डिस्टार्ब पुलिस मामा थ' लोगोफोर आङो दायो एयारपर्ट र'डआव हाबसिगोन आरो VIP र'डआव मोनबायानो नैबेजोंनो आरो माखासे ओरै थांलाबाय आरो ओमफ्राय आङो नैबे गोजौजों थांनांगौ जाहैबाय आरो ना बैयो थांबाय सिटि ओमफ्राय बिनि सिंजों थांबाय माबा मा होनो बै जाहैबाय नेसनेल हाइवे जाहैबाय बे ओमफ्राय आङो नैबेजों फैबाय VIP र'ड गलपारा र'डबो होनो आरो बेखौ भुपेन हाजरिकानि जे मा अन्तिम संस्कार खालामनाय जायगा VIP र'डआनो जाहैबाय बेबो मोनसे एक्सटेन्ड जालायबाय नै दासो किस्मत का खेल है बाबू भैया किस्मत का खेल है ओमफ्राय जों दाखाल थानाय हटेला दाखाल जों हर थाफैदोंमोन आरोना गाइसमोन नै बै नुहुरनाया नैबे ओभारब्रिज आरोना ओमफ्राय बे ओभारब्रिजनि राइट साइडजों हाबनांगौ जाहैबाय जों एयारपर्टआव हाबहैनोबा आरोखि बै येल्ल' सिगनेल जोंनाया आं बै सेकेन्डजों हाबगोन आरो नैबेजों हाबसिगोन आरोना आं हाब्बाय आरो लेफ्ट लाबावदो आरोखि नै बेनो सिद्दा थांबानो एयारपर्ट मोनबाय आरोना थ' फाइनालि आङो एयारपर्टआव फैबाय ओमफ्राय दानिसो वेटिं खालामबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबोरै मोनखो नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनाय ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलाव जुदि नोंथांमोना गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार खालामनानै होदो बे आंनि सिटि अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौ आंनि गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय आंनो बे मासावनो नैबे दानावनो 1K साबस्क्राइबार नांथारगौ दा नोंथांमोना अनोब्ला बे साबस्क्राइबारा जेबो नङा बेनिखायनो आंखौ अनदो आरो सापर्ट खालामदो बेनि थाखाय धन्यबाद लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव